धोरोमजोंसो जों गासिबो गावबा गाव जिउखौ मोजाङै मोजां दैदेनलांनो हायो। धोरोम गैयाबा, इसोरनि सायाव फोथायनाय गैयाबा, धोरोमनि बोसोनफोरखौ जुदि जोङो मानियाब्ला जों अहंकार जानाय जायो। बिनि उनाव जों गोरोन्थि मावफ्लांनानै जिउआव मालाबाबो गोजोन गैयै बेफोरबायदि जोङो जालाङो। ओंखायनो धोरोमखौ नांगौ। दा बे बाथ्राफोरखौ जों बयबो बुजिलायनानै दिनैहाय बयबो धोरोम सिबिनायाव माने मोनसे जांख्रिखांनाय फैदों गासै धोरोमानो। गतिके मा होनो सुबुंनि बियो मोनसे जांख्रिखांनाय जे बयहाबो थाखा फैसा धन सम्पति पावार जाजोब्बाय, नाथाय गोजोन गैया जिउआव। आरो जिउनि गोजोनखौ नागिरनानै दिनै सोरबा नङा सोरबा धोरोम गुरुनि, आश्रमनि, अबा मन्दिरनि बेफोरनि खाथियाव बयबो थांनांगौ जादों। गिदिर गिदिर मन्त्रि, गिदिर गिदिर राजखान्थिगिरि बेफोरबो थाङै थाङै धोरोम गुरुफोरनाव शरणापन्न जादों। जाहोना जाहैबाय जिउआ खालि गोहोजोंल' थाखा फैसा धन सम्पतिजोंल' जाया। जिउआ धोरोमनि लामा, सत लामा, मोजां लामा, बे लामाजों जोङो थांनो हानांगोन। दा बेनो, गतिके जोंबो बयबो नाजानांगौ। खैफोदा फैनायनि आगोलावनो, गोरोन्थिया जानायनि आगोलावनो जों जुदि धोरोमनि लामाजों आगान सुरनायनि बाथ्रा सानोबा जोंखौ धोरोम गुरुफ्रा गोबां बोसोन होगोन, जिउनि सोमोन्दै जोंखौ गियान होगोन, नांगौआ मा नाङैया मा जोंखौ फोरमायगोन। आरो बेफोर बाथ्राफोरखौ जोङो बुजिनानै लानानै सोलोंना लानानै हान्थिलाङोब्ला जोंनि जिउआ मालाब्लाबो माने खैदां खैफोदाव जोङो सौग्रावनाय नङा। आरो मालाबाबो दुखु जारलाजों जोंनि जिउआ हयथ' माने थांनाय नङा आरो अरायबो आलो गोजोनजों थांगोन। बेनो, बेथ' बयबो जोङो धोरोमखौ माबा खालामनांगौ, मा होनो फालिनांगौ। दा हिनजावफ्रा बुजिगौ जिउखौ, खारन हिनजावफोरनि सायावसो न'खर बेंनाय, न'खराव जाहोनाय लोंहोनाय, गथ' गथाय फोरोंनाय फोरानाय। दा बिमायासो फिसानि टिउसन रायलायो, बिफाया रायलाया जोंनियाव। आरो बिनि थाखायनोथ' जों जिखिनि आवगायनांगौ बेखौ आवगायनो हायैया। जोंनि न'खर, जोंनि गथ' गथाय, बिनि सायाव जोंनि जिउ, जोंनि आइजो माहारिया हौवाफोरनिख्रुइ बांसिन बिसोरो सांग्रांथि। आरो बेखायनो धोरोम सिबिनायनि बेलायानो जा, गुबुन समाजारि बिथिंनि खामानियानो जा, आथिखालाव जोङो आइजोफोरखौनो नुयो। आइजोफ्रा जाहैबाय मोनसे ऐश्वरिक शक्ति, बे संसारनि बिसोरो बिमा, बिसोर सोरजिगिरि। ओंखायनो बिसोर बे बाथ्राफोरखौ मोनथियो, बुजियो। दा हौवाफ्राबो लासै लासै बुजिलांगासिनो दङ। आरो आं सानो माने लासै लासै जेला खैफोदाव गोलैगोन अब्ला बुजिगोन। आरो अब्लाना बयबो बाथौ थानसालि फारसे आरो गाव गावनि बिसिफोरजों एसे माबा माबि मना हमफानानैबाबो फैगोन। आरो फैहांबाय। आंथ' दा गोबां नुसै गामसा थामसा माने दा गाननानै बयबो फैजोबो। गतिके दा जाफुबाय थादों, गाव गाव मोनदांगोन। आरो मोनदांबासो बियो बेजों जड़ित जागोन। गतिके मा होनो दा दिनै आइजोफोरखौ नुदों, नाथाय हौवाफोरबो दङ। आरो गोबां हौवाफ्रानो सानो जे आं गैयाबाबो जायो। आरो बर'फोरनाव बे हुदायानो दंखायो जे नों थांब्लानो जायो, फाइन होनानैबो गयो सानो। ओंखायनो जोंहा बाथौ खुलुमनाय सानखालि अबेबा अबेबा गामियाव फाइन होग्राल' मानसिबो दं। बे मालाबाबो धोरोमनि खामानियाव थाङा, नाथाय फाइन होयो। ओंखायनो आं खावलायदों फाइना बन्द जानांगौ। गतिके थानसालियाव फैनायासो एक नम्बर। जफानो हायाब्लाबो नुजानांगौ, रायजोजों जफानांगौ आरो रायथिनानै थांनांगौ आरोखि जुदि सोलाबाबा। बेफोरखौ लिस्ट खालामबाय थादों आरो गौथुमा माने हरदों। आरो आं खोनाबाय थादों जे बेखौ माने मा होनो पर्यायक्रमे माने फारियै खालामबोगासिनो दं होननानै बुंदों। गतिके गौथुमनि माने बिबानगिरि बिथांमोना मोनसिगोन दा माबायदि जाबाय थादों। खारन जोंनो 50 कौटि रां बेबायदि 10 लाख करि मोनसे थानसालियाव मानव गेदेर चिफ मिनिस्टार बिथाङा फोसावदों। आरो बे मथे दा होगासिनो दं होननानै बुंदों। दा गौथुमा बेखौ मोनसिगोन। गतिके गौथुमजों आरो सरकारजों, गौथुमनि दैदेनगिरिफोरनि बियो माने मा होनो बिसिनि माबा मथे जागोन। गतिके बिथांमोना गासै बाथ्राफोरखौ बुंनो हागोन। आरो जोंनि सेन्ट्रेल बाथौनि थानसालियाव 10 कौटि माने फोसावदोंमोन, बेखौबो बेबायदिनो बेवहाय खामानि जागासिनो दं। गतिके आं सानो गौथुमाव जायफ्रा बिबान लानानै खामानि मावदों बिथांमोना बे बाथ्राखौ मोजाङै फोरमायनो हागोन। दिनैनि हाबाफारिया जाबाय मैयानिफ्राय जादों हाबाफारिया जिल्लानिया। मैया हराव थान्दै मेल जाबाय। बे थान्दै मेलाव जोङो माखासे जोंनि गेजेराव गोथार बाथौ सान आरो फोरबोनि गेजेराव एसे बेले बेजेमोन जों मैया सेफायबाय। बेखौ रायजो राजाफ्रा बुजिनो एसे गोब्राब मोनदोंमोन। दा मैया जों स्पष्ट खालामबाय। लोगोसे फैबाय थानाय बोसोरफोराव 6 दाननि उन जोङो सावरायमेल फाथिगोन। माबा मोनसे मेजर
माबाफोरखौ लानानै बेबायदि थांखि लादों आरो जोंनि जिल्लानि बेन्दों सिङाव थानाय जेसेबां गामि आफाद दं बियाब आफाद दं बिथांमोनखौ जोङो सांग्रांथि लाबोनो थाखाय सोलोंथाइ आबाद दानाय लुनाय बेफोरनि गासैथिंबो सांग्रां लाबोनो थाखाय जों नाजादों बेबादिनो जों लाबोबाय थादों आरो इयुनावबो लालांबाय थागोन आरो दिनै जे गेवलां मेल बे गेवलां मेलाव जोंनि बिटिआरनि मानाव गेदेर CM प्रमद बर' बिथाङा फैगोन दा बावैसो जोंहा गौमा आर'जखौ बेखेवना थांबाय बिश्वजित दैमारि बिथांमोना दा बिथांमोननि धोरोमारि सुबुरुन राजखान्थिया जियानो जाथों मानो बिथांमोननि धोरोमारि माबाखौ लानानै जों आवगायलांनो नाजादों आरो लोगोसे जोङो बुहुमाव जोंनि धोरोमखौ आब्रुथि माबायदि जों गेवलांसार खालामनो हायो बेखौ जों नारा नाजादों आरो दा दावगाबोदों बयबो रायजो राजाफ्रा फैसा थाखा फैसा जि हायो होदों अनसुंथाइ होदों होननानै बेबायदि जों हाबाफारि लाबाय थादों बेबायदिनो जोङो फैबाय थानाय जिथु दुलाराय बाथौ गौथुम मिरु आफादनि जि बोसोरसालियाव जथुम टार्मिनेटिं सेसन बेखौबो जोङो सानजा तामुलपुराव खुंनो थाखाय एसे नाजाबाय थादों बेबायदिनो जोङो लालांबाय थागोन आरो लाबायबो थानो गोनां जादों मानोना जोंनि गेजेराव धोरोमखौ फोथायनाया दा एसे बांबोगासिनो जेसेबां बांगोन एसेबां जोंहा मुलाम्फा जागोन धोरोमाव मानो होनब्ला धोरोमनि गेजेरजों जोङो गावखौ मोनसे गोख्रों जाथि हिसाबै मास्टार रेस हिसाबै जों दानो हागोन बे जोंनो फोथायनाय आरो धोरोमा मात्र इसोरखौ सिबिनायल' बिजों नङा धोरोमजों सासे मानसिया रांखान्थियाव सोलोंथाइ खामानि मावनाय आसार खान्थि जेरावबो दावगालांनो हाथों बेखौ जोङो नाजाबाय थादों मानो होनब्ला धोरोमखौल' सिबिबाय थाब्ला जाया धोरोमनि गेजेरजों कर्म जिथु खामानि मावनाय कालचार बे कालचारखौबो जों लाखिलांनांगोन लोगोसे जोंनि दामनाय देनाय दानाय लुनाय बेफोरखौबो जोङो दुलाराय बुहुमावथ' इतिमध्य गोसारबायानो आरो बेबायदि गुवारै होबावनो हायो नामा जोंनि सानजा तामुलपुर जिल्लायाबो दिनै 8टा आन्सलिक दं 9टा आन्सलिक दं बे 9टा आन्सलिकआ फ्राय थानसालिफोरखौ लुबाय खायसेना फ्राय जाबायानो आरो मोनफ्रोमबो आन्सलिकआ आरम्भ खालामबाय जागायबाय लुनो थाखाय गामि गामिथ' लुगासिनो बे जोंनि थाखाय जोबोद गोग्गाथाव नाथाय गुबुन गुबुन जिल्लाफ्राव जोंनि जिल्लाफोरनिख्रुइ गोबां खामानि मावनो दंबावो आं सानदों मानो होनब्ला एवारनेस जिथु सांग्रांथि धोरोमनि बेलायाव बेयो जोंनि गेजेराव एसे आंखाल जाना फैदों नामा आं बेखौ एसे साननो गोनां जादों नाथाय जोंनि सानजा तामुलपुर जिल्लायाव दासान्दि बेबादि माबा गैला जोंनि बियाब गौथुमनि आन्सलिक गौथुमनि दैदेनगिरि बिथांमोना हर सान खामानि मावनानै माइनाव आफाद लाइमोन आफाद दौरि आफाद लोगो नांनानै जिखिनि खामानि मावबोदों बे खामानि मावनाय फिथाइखौ जों मोनगासिनो दं